가자. 뭐 타나 했대? Nấu thành nữa. ơi nào chơi nấu thằng chơi Thành là chị tên. nấu thằng chơi Nấu thành chơi. à bên đó là sao vitamin Ở bên đó là strawberry thôi. không phải Không phải. đá Đó. nấu thằng nữa Đó bố thằng nữa. Hello guys, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय थाबाय। स' लोगोफोर दा जों दंफैयो बिशाल मार्केटआव ओमफ्राय शपिं खालामलांगोन आरोना एसे ओमफ्राय आं बिनानावखौ न'सिम दोननानै फैगोन गाइसमोन नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। कुलु कुलु मा नायफैदों मा लांफैदों मा लांफैदों गस्ला लांफैदों होन गस्ला लांफैदों होन ओमफ्राय टिफिन लांफैदों गाखोलांबावो लांबावो मा लाबावगोन गस्ला मा दानो नों मा जायो चिकेन ललिपप जायो होनलाय जा बानाय होदों बेनो चिकेन जानोसै ललिपप दे आब'मोना होनहरलाय थावमिन जाबाय नै दे जानाय दे जादो जादो लागाव अखायासो ए नांबावोसो जादो दे माबा जादो दे गोसा जादों स' गाइस फाइनालि लोगोफोर दा बिनानावनि न'आव जों सफैबायानो नै ओमफ्राय आजिया जोंना जाफैबावबाय नै न'आव नायलांबाय थाबानो जाबाय दाउ बेदर गोथाव गोथाव नामा गोथाव नङा नंगौ गोथावथार 이디 자 킵라 좀 타드디 자 킵라 좀 와우 오킵 좀 오킵 좀 리 đâu phiên là sự 오킵 오킵 lấy này lugi nào bin lugi này vậy 오 씹 betul Mama ji wah tasty tambah tapi coba ya le hot cukup bisa boleh bisa tuh lagi ya neng Mama dia baju serbe tutu nanti udah ibar udah ya cipta duduk sakit tadi oke besar ayah